जुलाफि एवदों मालाय बिराद मोजां मोजां बेसेबां दाम फवा 40 थाखा एकदम मोजां एवदों बयबो रायजोफोर जानोबा फै बहायनि खम दामावनो मोनदों जुलाफि स्पेसियेल नामा हो एकदम मोजां गिहुबाव अ फवासेयाव खै थाखा खैलि फवासेयाव 12 ने बिराद मोजां सावदों नै गिदिर गिदिरथार ओरै पकरि सावदों जायगायावनो नै ओरै सावनाया जमा जायगा थाइसेयाव मोननै मोनथाम बानायगासिनो दंलै जाग्राफोरखौ बिसिनाव सोंजानाय नंला र' माने माबा जाबाय थादों बिसि बांद्राय बिजि जादों खामानिया ना सानसेयाव खै केजि सावनो हायो होननानै ओरै नाहरब्रा एसे नुनायनि 3 केजि दे माबायदि सावो नायनो हागोन नै बिराद मोजांथार आरो नैबे जुलाफि नै मालप'आ जायगायावनोलै मा जानो नोंखौबो लागासिनो दं दायो दा नायलाय आंनि इउटुबारनि नामा जाहैबाय पाउलुस नार्जारि PHAULUSH नार्जारिया लास्टआव वाइ दे बिराद भिर जादों दखानाबो नायनोबा नै दाउदैया मा दामलै ओइ बाबु दाउदैया बायनाय गोजा माथो नै दिनै नै सासे मालिकआ नै बिसो आसल मालिकआ फैसा लाग्रा नै सोगासिनो दं फैसाया मा होनदों मबाइलावनो खेबनो फैखादों मा होनदों नोङो फैरागुरिना दे हा नों ओंखारग्रोनांगोन दे फार्स्टआवनो बे नेभि ब्लु फैरागुरि दा चेन्ज जाबायलै बिसिना नै ड्रेसा सोलायबाय भैरागुरिना निला जाबाय दायो